खुलुमबाय दिनैनि गोदान ब्लगाव बयखौबो बरायबाय। दा आङो दंफैयो जोंनि फिसा गिर्जायाव। हानायाबो नाफिना दाख्लि फौजि खाथिं सिननो थिननाया आसाम पुलिसनि खाथिंसो सिनना हरदोंलै, एकदमबारे असाइस नुथारनो थाख्लाख्लानो। आङो दिनैनिफ्राय नोंथांमोनखौ एडभान्सै हेपि क्रिसमास बुंनो गोसो जाबाय, मानोना गाबोननो लाइफां गायसिगोन। गाबोन बिस्थिबारावनो लाइफां गायसिगोन आरो सुक्रुबाराव बर' गिर्जा। बिनि थाखाय बयखौबो हेपि क्रिसमास, बर'दिननि थाखाय बयखौबो खनसे बरायबावबाय। थ' आं बिदिब्ला नोंथांमोननो देखायनोसै जोङो मा मा मावदों। सादोर गोदानजों बर'दिन जाया, जथा लंपेन्ट गोदानजों बर'दिन जाया। गोहनि गलामजोंलाय खोथा गैया, जाम्बा सियानजोंलाय खोथा गैया। दे रंजालोगो दे मोसा, दे रंजालोगो दे मोसा, बर'दिन बोथोरनि समायदोंना समायाखै? गासैखौबो होखांजोब्बाय जोङो नै। गिर्जायाबो गैया, जोंना गोरिब अबस्था नालाय एकदमबारे थखथायावसो जिरायनांगौ जायो। नै दामग्रा देग्राबो जेबो गैया, मिउजिक थिउजिक जेबो गैया, खालि नैबे गंसेल' बेल'खा। एकदमबारे गिर्जा हाबबायथाय थिनथौलायोसो लेक्सार खिथालानो। जोंबो हाजोबखाबाय थांनोसै। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होदो, चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, हायोबा शेयार खालाम। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। बाय बाय। नजर